हाय हेल' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय था अब्लानो बुजि मोनगोन। जानो हागौ नोंथांमोना बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय भिडिअ मानि थाखाय जागोन। थ' लोगोफोर मानोथो बांद्राय पेक बुखैबाय थानो, होमबालाय थौदो डिसक्लेमारखौ लागायदेनोसै। थ' लोगोफोर भिडिअआ बेनोदि नोंथांमोना दे बे आंनि थाम्बनेलाव होनाय बे बर' सिख्लाखौ बा बर' हिन्जावखौ नोंथांमोना सोरबाफोर फेसबुकआवहाय नुबायबो जानो हागौ आरो सोरबाफोर नुवाखैबो जानो हागौ आरोना। थ' लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय फोरमायनो नागिरदों आरोना। बे हिन्जावा गोदो जोंनि बर' सिख्लाफोरखौ बा बर' हिन्जावफोरखौ लानानै गुबुन जायगायाव नोंथांमोननो खामानि होगोन बा खामानि मावहोगोन होननानै जायफोरानोखि ओरैनो बेखार दङ नोंथांमोना आंजों थौ होनानै बेबायदि बाथ्राखौ बुंनानै फोरमायनानै बिथाङा जोंनि आसामनिफ्राय बा जोंनि बड'लेण्डनिफ्राय गुबुन रायजोआवहाय खामानि मावनो होनानै लाना फैनानै बिथाङा गुबुन गाज्रि खामानियावसो बाहायदों होननानै बिथांखौ फोरमायना मोन्दों आरोना। थ' लोगोफोर बे हिन्जावा गोदोबो खनसे हमजाखांबायमोन आरोना, हमजाखांबाय होननानै बुंनाय खोनादों बा हमजाखाबायानोमोननो गोदोबो खनसे, आरो बेखौ सिगाङावहाय फार्स्ट समाव हमनानै बिथांखौ कनसिडार होदोंमोन आरोना। थ' आरो नेक्स्टबाव बिथाङा आरो बेफोरबायदि खामानिखौनो मावनो लाबावदोंमोन। थ' बेयावबो आरो हमजाबाय। थ' होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बिनि खुगाजों बुंनाय बाथ्राखौनो आं नोंथांमोननि सेरावहाय भिडिअनि क्लिपखौ देखायना होनि आरोना, नोंथांमोना नायलांबाय था आरोना। दिनैनिफ्राय मावला? ओहो दिनैनिफ्राय मावला आं फंबायमोन, आं बेबायदि खामानिबो मावला, आं रायलायलाबो आरो नमस्कार लाबाय आं फंबाय। नाम खोन्था, मा नाम नोंना? अर्गे। अर्गे होनो? औ। बहा हाबा जाहैदों नों? राजस्थानाव। राजस्थानाव? औ राजस्थान। फिसाइना मा नाम? सहन सिं। सहन सिं? औ। सहन सिं ना? औ। दा नोङो सोरखौ लांनो नागिरामोन? बे थुरिबारिनिसो, मामानि काजलगाव थुरिबारि। काजलगाव थुरिबारिनि? औ। ओमफ्राय बेखौ मानो लांनो नागिरदोंमोन? बेनो हाबा हैनोसो लांनो नागिरदोंमोन, जेबो खालामामोन फंबायमोन। ओमफ्राय दा मालाय गावसोरबो हरा जाहैदों, ओरैनो रायथिलायदोंमोन आरो, ओमफ्राय हरानो। दिनैनिफ्राय जोङो एकदम नोंखौ कनसिडार होबाय। औ औ फंबायमोन, आरो आं बेबायदि खामानिखौ मावलाबो थैजासिम, आरो आं रायलायलाबो। मावनो मा दरखार दं? मा मावो नों ओरैनो हजोंहाय? हजोंहाय मा मावनानै जायो होनदां? हजोंहाय जेबो मावा, माने बे माबा थाइलानि खामानि मावो नालाय, बे गुजरातआव थाहैखायो थाइला, बे मार्बलनि न' टाइल्सनि बेनि खामानि मावो। औ। बाखि मा ओमफ्राय ओरै बे थोआबा मा मानसि रोगायो नामा नोङो? आं रोगाया, जेबो मावाखै। आरो केसाथ' जाया नङा जाबायना? सिगाङावबो जाबाय आरो नै दाबो जाबाय। दा मा खालामनांगौ नोंखौ? आं बे खामानिखौ मावलाबो, आं सारेन्डार होबाय फंबायमोन, आरो आं रायलायलाबो, जेबो मावलाबो, बेबायदि भाषाखौ आं दिनैनिफ्राय मावला। नमस्कार फंबायमोन, रायलायलाबो आं जेबो। जों बुंदों नों हाबा जाहैबाय जाहै, जोंहाबो बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु नोङो दाबसेयाव थानानै बेबायदि जोंनि बर' आइजोफोर, बर' हिन्जावसा गथ'फोरखौ बेबायदि दालालि खालामोबा बेनो फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं। सिगाङावबो नों वार्निं मोनबाय खनसे, बेनि थाखाय कनसिडारेसन। दा एबारावथ' नोङो लांबायानोमोन, बे थाङोबा बुजाया जाय, बे गथ'आ बुजिनायखायसो नों दा बेखौ लाङाखिसै। बे खामानिखौ आं मावलाबो आरो रायलायलाबो, जेबो खालामला। नमस्कार जाबाय, आरो नोंसोरो खोनाबायोबा नोंसोरो फैनो हागोन आरो भाई। फैनो नङा, नोंखौ जों बेबायदि दोननाय नङा, मिथिबाय दा? एकदम नों बेखौ गोसोआव ला। नोङो सिगाङाव बुजानाय, सिगाङाव नों बेबायदि कनसिडार मोननायखाय नों बेखौ दा बावगारबाय जानो हागौ, मिथिबायना? औ। खिन्थु जों ओरैनो हंगारनाय नङा, बेखौ गोसोआव ला। गोसोआव लाबाय फंबाय। गोसोखाङो माने बेबायदि एगेन खोनाबावोबाथ' न'निया जिम्मा लानांगोन। बे न'खरनि मानसि, नोंनि बिदा फंबाया साबेसे दं बेखौ सोफैबानो खिन्थु दाया जागोन, बुंखाबाय। जुदि बेबायदि खालामला फंबायमोन, आं नमस्कार लाबाय, रायलायलाबो खालामलाबो आरो जेबो। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानो हागौ, जायफ्रानोखि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोबदों बिथांमोना बुजि मोनदों आरोना। थ' जायफ्रानो बुजि मोनाखै नोंथांमोना अननानै रिपिट खालामनानै नायफैनो, अब्लानो बुजि मोनफैगोन आरोना। थ' लोगोफोर जेखियानो जादोंला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, लोगोसे लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामना होदो, आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायना होदो, जाहाथे आं गोदान भिडिअ होयोबा नोंथांनियाव गिबिसिनै नटिफिकेसन सहैयो आरोना।